गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। खौरां लाबोयैया गोबावानो जाबायमोन। आसा खालामो दिनैनि खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं दासान्दि रायजो सरकारा थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार स्पेसियेल स्किमनि गेजेरजों साइकेल राननाय हाबाफारि लागासिनो। जाहाथे फरायसाफ्रा थि समावनो फरायसालियाव थांनो हायो आरो न'नि बायदि बायदि खामानियाव बाहायनो हायो। बेखौ नोजोर होनानै बिटिआर चिरां जिल्लानि रुनिकाटा गोजौ फरायसालियाव थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। गासै 353 फरायसाफोरनो आसाम सरकारनि सिएम स्पेसियेल स्किमनि गेजेरजों साइकेलखौ राननानै होयो। बे साइकेल राननाय हाबाफारियावनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदों, माब्लाबा समाव गोरिब थाखोनि फरायसाफोरा थि समाव फरायसालियाव थांनायनि फारसे जेंनायाव गोग्लैनायखौ बिथा खालामनानै आसाम सरकारनि सिएम स्पेसियेल स्किमनि गेजेरजों रायजोनि गंफ्रोमबो जिल्लानि फरायसालिफोराव साइकेल राननानै होदों। फिसा हिन्जाव गोनां नखरनि थाखाय मोजां खौरां। जायनि नखराव फिसा हिन्जाव दङ बै नखरा 15 लाख रां मोननो हानाय खाबुखौ लानो हागोन। बे खाबुखौ स्टेट बेंक अफ इन्डियाया लानानै फैदों। बेटि बाचाव बेटि पढ़ाओ बिथांखिनि गेजेरजों मोननो हागोन 15 लाख रांखौ। बेटि बाचाव बेटि पढ़ाओ बिथांखिया फिसा हिन्जाव गोनांफोरनो 7.6% सुद होनो थांखि लादों। जुदि नोंथाङा दानफायाव 3,000 रां बेंक एकाउन्टआव जमा दोनोब्ला 7.6% सुदखौ मोननो हागोन। बेनिफ्राय 14 बोसोरनि उनाव नोंथाङा मोननो हागोन 9,11,570 रां। लोगोसे जेब्ला रां जमा खालामनायनि सम सिमाया जोबहैगोन अब्ला 15,25,221 रां मोननो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना खाथियाव थानाय एसबिआइ बेंकआव थोंजोङै फोनांजाब्ला, बेनि अनगायैबो अनलाइननि गेजेरजों online.sbi.sbi आव लग इन खालामनानै बे बिथांखिनि सोमोन्दै गुवारै मिथिनानै लानो हागोन। बेजों लोगोसे पस्ट अफिसनि गेजेरजोंबो नोंथाङा बे रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय नोंथांमोननि नखराव सानैल' फिसाजो थानो नांगोन आरो नोंथांनि फिसाजोनि बैसोआ 10 बोसोर बैसोनि खम जानो नांगोन। अब्लासो बेटि बाचाव बेटि पढ़ाओ बिथांखिनि गेजेरजों रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानै स्टेट बेंक अफ इन्डियाया फोसावनानै होदों। इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिम 20 सान जाबाय। हामास उदखारिनि सायाव इजराइलनि फिनजाथाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो। हामास उदखारि थाग्रा जायगा गाजा सहरजों लोगोसेनो लेबाननखौबो इजराइलआ गाग्लोबबाय। गुबुन फारसेथिं इजराइलनि सान्थ्रिफोरा हामासनि सायाव जोबथा गाग्लोबनो थाखाय थियारि जानानै दं। इजराइलनि गाग्लोबनायाव दासिमाव हेजबल्लानि सा 39 उदखारिफोरनि जिउ खहा जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेनो हामासनि गोबां उदखारिफोरनि जिउआबो खहा जादों। थांनाय 7 अक्ट'बराव जागायनाय बे दावहाया माब्ला जोबहैगोन बेनि सोमोन्दै रावबो बुंनो हाया। मिसिं माहारिनि गोग्लैसोनाय ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ फोजाखांनाय थांखिजों मिसिं फरायसा आफाद टिएमपिकेआ मिसिं अलिम्पिक 2023 नि हाबाफारि लादों। गिबि खेबनि थाखाय लानाय जादों बे अलिम्पिकखौ। लोगोसे बे गेलेनायाव गं 15 जिल्लानिफ्राय 1,500 हौवासा हिन्जावसा गेलेगिरिफोरा बाहागो लादों। मिसिं माहारियारि आफाद टिएमपिकेनि बानजायनायाव खमैबो 1 दाननिफ्रायनो गिबियाव गामि ओनसोल, बेनिफ्राय दख'रा जिल्ला थाखोनि गेलेहोनानै देरहासार जानायफोरखौ सायख'नानै मैया एबा 25 अक्ट'बरनिफ्राय सानथामसिम मिरु टिएमपिकेनि बानजायनायाव जानाय एबा पल ग्राउन्ड आरो मुरखंसेलेक फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव जागायो। मिसिं अलिम्पिक 2023 आ गुबैयै 16 आरो 19 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा हिन्जावसा गेलेगिरिफोरखौ बे अलिम्पिक गेलेनायजों लोगोसेनो देरहासार जानानै सायख'खांनायनि उनाव इन्टारनेशनेल थाखोनि गेलेनायाव बाहागो लागोन। गिबि साननि मिसिं अलिम्पिक गेलेनायाव गाहाय आलासि महरै इन्टारनेशनेल थाखोनि गेलेगिरि हिमा दास बिथाङा बाहागो लायो। लोगोसे आसामनि मन्त्रि बिमल बरा, एमपि प्रदान बरुवा, एमएलए भुबन पेगु, गितार्थ गस्वामी, आसाम अरुणाचलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। थांनाय दुर्गा फुजायाव गुवाहाटीआव गोबां बिबांनि जौ फाननो हादों। एक्साइज डिपार्टमेन्टआ फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 3 साननि दुर्गा फुजायाव गुवाहाटीआव गासै 22.5 कौटि रांनि जौ फाननो हादों। फिन आरोबाव रेलगारिनि जाब्रबथाय। हादराव दासान्दि मोनसेनि उनाव मोनसे रेलगारिनि जाब्रबथाय जानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो पातालकट एक्सप्रेस मुंनि रेलगारियाव गिख्रंथावै अर नांदों। आग्रानिफ्राय धलपुरसिम थांनाय रेलगारिया आग्रानि मालपुरा पुलिस स्टेशननि सिङाव थानाय बादाय रेल स्टेशननि साखाथियाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रेलगारिनि मोन 4 दाब्बायाव अरा नांदोंमोन। बेनि उनाव अर नांनाय दाब्बाखौ रेलगारिनिफ्राय थाबैनो जानगार खालामो। लोगोसे बे जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। मा जाहोननि थाखाय रेलगारिनि दाब्बायाव अर नांखो बेखौ दासिमाव मिथिनो मोनाखै। एनसिइआरटिआ मोनसे गिदिर थांखि लादों।
हादरनि जेसेबां बिजाबखौ एनसिइआरटिआ दिहुनो, बै बिजाबफोराव एबारनिफ्राय इन्डिया मुंनि जायगायाव भारत मुंखौ सोसननाय जासिगोन आरो ब्रिटिशफोरा भारतनि जारिमिननि सोमोन्दै जा लिरनानै गालांदों, बै बिजाबफोराव भारत मुंखौ मुंख'नाय गैया। बेनि थाखाय गोदानै थांखि लादों इन्डिया मुंखौ बोखारनाय जागोन आरो भारत मुंखौ मुंख'नाय जागोन। लोगोसे एन्सियेन्ट हिस्टरि जायखौ जों उन्दैनिफ्रायनो फरायबोगासिनो आरो बेनि जायगायाव दायो क्लासिकेल जारिमिन जासिगोन। बे बारनिफ्राय गासै फरायसालियाव भारत मुंखौ मुंख'नाय थासिगोन। एनसिइआरटिआ दिहुननाय थाखो 1 निफ्राय थाखो 12 सिमनि बिजाबफोराव इन्डियानि जायगायाव भारत मुंख'नाय थासिगोन होननानै मिथिहोदों। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।